हेलौ लोगोफोर, आंनि गोदान ब्लगाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ मोजां मोननानै लाइक आरो साबस्क्राइब कमेन्ट खालामगोन होननानै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि गोदान बे ब्लगखौ। नै लोगोफोर, सिगांनि आंनि बे सर्ट मुभियाव हरनायमोन लोगोफोर, दा बेखौ नोंथांमोना एसे दिन्थिलांनो आखायाव लाबाय, नायलांबाय थाबानो जाबाय। हेलौ खदाल ब्र', हेलौ सोरां ब्र', हेलौ ब्र', माब्रै मोजां? नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि बे ब्लगखौ। स्क्रिप्ट खालामाजासे मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर। जागोन सर्ट मुभियाव सिगांनि लोगोफोर दिनैसिम दिन्थिनाय जाबाय लोगोफोर, बेखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। Rest in peace, Serang. Rest in peace. Action. Action, kami tangan dia. Kami rotas Belum deh. Oh, kap. Oh, enggak. Akau kata dulu. Oh, geli deh. Dah. Roar je. Back side ni kalau back side ni deh. Back side ni bisa hit dia. Dan ikut godanan jadi jamakmu moजां acting खालामदों, बिनानै थाथ'दो, मा डायलग होनांगोनलाय?
नोंनि अन मोनसे होमबालाय मोनसे आंनि अन डाबल बेनि दालाय खनसे दे हाब फंबाय माथो नोंना गरनैबो गब्रजोब्बाय नो हाब माखौ होनखोब्रा आदा माखौ होनखो नोंनि गुलाखौसो होनदोंलां फंबाय गुलाखौ माथो थाब्लायाव गुला खौनाय जानाया